खुलुमबाय गासै निउस नायग्रा रायजो राजाफोरनिसिम। दा देग्लाय जोङो बे श्री श्री पालसिगुरि श्री श्री गणेश फुजाखौ 7 साननि थाखाय खुंनो आखायाव थाम-थिम खालामदों। गिबि सान हिसाबै गिबियावनो जोङो बे 13था गामिनि गासैबो रायजो राजा फैनानै 13था गामिनि फ्लेग हस्टिं जाग्रोगोन। नैथियाव गणेश मन्दिरखौ बेखेवगोन आरो बे गणेश मन्दिरखौ बेखेवनाया जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन बोसोरनि बायदि बिथांमोना 12थानिफ्राय 15था मैदेर लाबोगोन। मैदेरजोंनो बे गणेश फुजा फोरबोखौ मन्दिरखौ बेखेवनानै बरायगोन। दा हाबाफारि बायदियै बेलासिनि 2 बाजियाव जोंहा गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव बे ओनसोलनिनो मानगोनां डक्टर दुलेन बसुमतारी बिथांखौ जों गाहाय आलासि महरै गेवलां मेलाव लेंहरनाय जादों। राजनितिक दोलो हिसाबै मोनाबिलिनि देंखो मोनाबिलियाव हारिमु आयदायाव जोङो सालबारि 21 नं सालबारि समस्तिनि मानगोनां TLC चेयारमेन बिनद मोसाहारि सारखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों। बै सानखालि लैथोमा फैगोन, बरखा रानि फैगोन, बेनिफ्राय आदिबासि सिंगार सासे फैगोन। बै सानखालि 13 फेब्रुवारि खालि। जोबथा सानखालि राजनितिक हिसाबै जोंहा राजनितिक दैदेनगिरि हिसाबै फनेतर तालुकदार सार 41 नं भबानिपुर समस्तिनि MLA बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लेंहरनाय जादों। आरो हारिमु आयदायाव जोंहा फैगोन फुकन बर' फैगोन। बुंनो थाङोब्ला गुबुन बोसोरनिख्रुइ बे जिथु 16 बोसोर बारलांबाय, देग्लायनि बे 17 बोसोराव 17थि बोसोरसालिया बे जोंनि श्री श्री गणेश फुजा 7 साननि फोरबोआव गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय मेहेर गोनांसिन जागोन होननानै जों बुंनो हायो। दा बेखौनो फोरमायनो सानोदि रायजो राजाफोरनिसिम बे 13था गामिनि रायजो राजानि जिथु फुजा फोरबोआव गुबुन गामिनि रायजो राजाफ्राबो बे ओनसोलनि फुजानि मेलायाव बयखौबो फैनानै लैहोर फैनानै हेफाजाब होगोन होननानै बा मदद होगोन होननानै जों आफादनि जानानै मिजिं थिनाय थाबाय।